इतनी सी sana MJ आब' फैदों मा खालामदों आगैनो ओंखाम संदों आब' एमजेआ जोंना लेथ'नो मा होनखो गुड इभिनिं होनना बुंदों सेम टु इउ जोंना आब' एमजे मा होनखो माबा उखुन्दै गनाय बायदि नुदों आंनो ओंखाम संदों आब' एमजे नै मोनानि जानाय आदार जोंना मा होनखो आब' एमजे गुड इभिनिं नो सेम टु इउ आब' एमजे जोंना लेथ'ना मा होनखो बारबो इभिनिं लाइक दानो थैंक इउ जोंना नियारबा एज हाय बोले कैसे हेलो नियारबा नियारबा क्या बोले इभिनिं बोले कैसे सेम टू यू नियारबा नियारबा क्या बोले डिउटी परा अहिले ना और छुट्टी हल बा जोंनाबो एमजे मानखो बा मा ओंख्रिनो ओंख्रिया दा गैया दा सासे लोगो लायनो थांदों ना लाबोनो होनना बुंदों दा ओंखामल'सो संगासिनो दङ नियारबा कि बुंसे साहा खाला नाय खवा नाय नियारबा लेथना मानखो दुखु जादों आंबो अरबायनो माथो बुंनो लेथन बिदिनोसै आरो नियारबा एमजे आब' खुलुमबायनो जोंना जे नार्जारि सफैनो हादों सोर ओंखाम संखोनो नैलै आंनो संगासिनो दङ नै संगासिनो दं आंनो जोंना जे नार्जारिया मा होनखो हेलौ नो हेलौ जोंना लेथना मानखो मा खामानि मावदों नोंलाय गुवाहाटियावनो ओइ बिदिनो बायदिसिनालै माथो बुंनो खामानिफोरखौलाय जोंना एमजाबा मा होनखो खुलुमबाय आगै नियारनो जोंना मा होनखो नियार आमार नियारबाय क्या बोले सा खाला तुमार सा माने सा खाला तुमालोर लागि लांकी कय अ सा खाला मानेथ' एथ' हेरि कय साहा लोंबाय नामा होनना बुङो माने साहा लोंबाय नामा बुलि कय आरो न साहा खायसे नाखि हुराथु जोंना सोरबायखि अनजि दार्लिं फैबाय मा ओंख्रि संगोन ओंख्रिया दिनै सासे लोगोआ नासो लाबोफानो होनना बुंदों अनजि दार्लिं जोंना जेया मा होनखो मोजां मोनजाबानो जाबायना ब्र' औलै माथो बुंनो आरो मोनजाबानो जाबाय होननायानो जाबाय जोंना एमजेआबा मा होनखो दे आगै गासै खामानिखौबो मावनांगौ गासैबो एखे खामानिया औ नंगौ आब' एमजे मावनानै जाखानांगौ मावना जायाबालाय माथो खालामनो जोंना लेथना मा होनखो खोन्थादो दे अरभाय लोगोफोरनो खोन्थानो नांगौ ओइ दा दसे खोन्थाजायालै लैथान सार दा दसे खोन्थाजाया दा एसे माबासो देनां पारमानेन्ट जाबा खोन्थागोन र' दा पारमानेन्ट जाथ'वाखै नालाय देनां पारमानेन्ट जाबा खोन्थागोन लाखैनो नियारबाय कैसे बुली कैसे जोंना मा होनखो नियारबाय आब' एमजे आब' मा खबरनो जोंना गावदां फैदों हाय ओइ दादा अर हेलौ गावदां जोंना दा मा होनखो सिखाव खावाबानो जायोलै ब्र' नंगौथ' आरो सिखाव खावनाय नङा जोंनि खामानिया सिखाव खावनालाय माथो मोननो जोंना नियारबाय कि बुंलेसे बिनय खुलुमबायनो अनजि थांबाय नामा मा होनखो जोंना अनजिया साबैसे थायो नोंसोरलायनो जों साथाम थायो गासै सासेया जों दा सानैदों आरो रुमाव दा सासेया खामानियाव थांदो दा मोनफैथ'वाखै दा दसे थाना मोनफैगोन सासेया बेनिया खामानिया लेट जायो जोंना गावदाङा मा होनखो मोजां ना दादा होनो मोजां गेजेरावनो दङ आंना जोंना जिरिना फैबाय हाय फ्रेन्ड हेल' जिरिना फ्रेन्ड जोंना लैथाना मा होनखो दे होनबा
पार्सनेल खोन्थाहर दा वाट्सएपाव जागोन दे थन जोंना एमजेआबोमोनखो मोजां नियार आगै नोंनालाय होनना बुंदों जोंना ओसबि फैदों हाय हेलौ जोंना नियारा मा होनखो नियारबाय लेथन आदा खुलुमबायनो जोंना गावदां मानखो हाय नियारबानो दा बोख्लायनो हागोनलै नोगोद माबा दङ रायखुना कारेन्ट फोजोंनो हायाखै दैजों जावग्रोना लाना जोंना एसबिआइ मा होनखो दानो थेंकिउ दे लोगोफोर सोर दङ कमेन्ट खालाम आरो जाय जायफ्रा लाइक होआखै अननानै प्लिज लाइक खालामबानो जाबाय मोनसे मोनसे बयबो जोंना जिरिनाया मा होनखो नों बहा दं फ्रेन्ड आं गुवाहाटियावसो दङ गुवाहाटियावसो थायो नै जोंना सासेया लोगोआ थाव फुनगासिनो दोङो नैबेयाव माने जों बेयाव थानाय जायगायाव जों ओंखाम ओंख्रि संना जायो आरो ना थाथारनायलाय बै बिल्डिं दङ बे बिल्डिंआव थायो जोङो बेयाव जास्ट ओंखाम ओंख्रि संना जानो थाखाय मालिकआ हगारना होदों आरो जायगाखौ जोंना नियारबाय गावदां ब्लक 66 हेल' बुलिखौसै आरो न' जोंना हसबेन्ड दे बाय ब्र' अके दे दसे समाव आंनि एलबयाव नुजाफैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय जोंना मा होनखो जोंसार गुमै फैबाय मा खबर बाबु नो दं गेजेरावनो नोंनालाय बोरै दे खोन्थाहरदो जोंना मा होनखो लाइक दानो जोंना गावदाङा मा होनखो मा खालामो नोंसोर बेयाव दादा एसे खामानि माबा दङ जोंहा जों खामानियाव फैदों आरो जोंना अनजिया मा होनखो थाम्फै अरा नामा थाम्फैआथ' अरदों नै थाम्फै अरैनि थाखाय जोंसार गुबैनि साया खल सोलोंबाय नै उफाय गैया बेखौनो लानांगौ जायो थाम्फै अरैनि थाखाय बे गैयाबाथाय नोगोद थाम्फै अरो जोंना मा होनखो नियारबाय गावदां फ्रेन्ड हबा बुलिगौसै जोंना मा होनखो गावदां नोंखौ लोगो जानो थाखाय लिंहरदों जोंना गावदाङा मा होनखो अके नियारबा बुलिगौसै फुजा फैबाय जोंना हाय लाइक दानो थेंकिउ फुजा आंनि एलबयाव दसे समबाबो नुजाफैनानै लाइक होफैनायनि थाखाय दसे सम नङा दे फुजा गोबाव थानांगोन नोङो जोंना जिरायनाया मा होनखो लाइक दानो थेंकिउ जिरिना जोंना जोंसारा मा होनखो संफ थांदोंमोन बाबु माने बुजियासै जोंसार गोमै जोंना नियारबाय भाल जोंसारा मा होनखो दासो न' थांगासिनो बहाबा फैदोंमोन नामा जोंना गावदां मा होनखो मोजां बि गोरिब दादा नोंहालाय ओइ बि गोरिब जानो कमेन्टस जाया दै बि गोरिबजों फै बै मोनसेजों फै बै मोनसे आइडिजों जोंना फुजाया मा होनखो हाय जिरिना आब' जोंना बबिथा पेगु फैबाय आइजे भाय हेलौ बबिथा गुड इभिनिं सेम टु इउ बबिथा नियारबाय गावदां जयेन কৰা ভিডিঅ' কমেণ্ট দিবা মই বেক কৰিম বুলি কৈছে আৰু ন हाय फुजा जोंना नियारबाय हाय दस्ति खुलुमबायनो जोंना गावदाङा मा होनखो हाय बबिथा बा बुलिखौसै आरो ना फुजाया मा होनखो गावदां हेलौ मा खबरनो जोंना जिरायनाया मा ओंख्रि संखो ओंख्रि सङाखै दा सासे लोगोआसो बाजार डाइरेक्ट डिउटिनिफ्राय फैना बाजार खालामना ओंख्रि मैगंखौ लाबोफागोन होनना बुंदों जोंना मा होनखो एमजे आब'आ बि गोरिब आगै मा खबरनो जोंना नियारबाय बिनय मा खबर होनना बुंदों जोंना फुजाया बि मा खबरनो गावदाङा मा होनखो मानो आदा बि होनना बुंदों जोंना एमजे आब'आ मा होनखो फुजा आगै ओंखाम संबाय ना होनना बुंदों जोंना मा होनखो संकस सुइट बेंगल बरदार आं थांदोंमोन जोंना बबिथाया मा होनखो नियार बानाले বুলি কৈছে আৰু ন তাৰপিছত अनजिमाया मा होनखो जोंना अनजिमा दारलिंआ मोनाखै नामा ओंखामा मोनबाय जोंना मा होनखो फुजाया एमजे आब' संथ'वाखै दासो साहा लोंखांदों होनना बुंदों आरो ना जोंना एमजे आब'आ मा होनखो गावदां आगै लोगो जानो फै होनना लिंहरदों जोंना एमजे आब'आ नियारबाय बबिथा भाल तुमार
एसे आरो न' फुजाया मानखौ बि दं बिदिनो आंनाबो मोजां गाज्रि गेजेरावनो होनना बुंदों बबिताया लाइक दानो थेंक इउ बबिता जेरैनो मा होनखो लोगो खालामदो अननानै फुजा आरो भिडिअ नायना लोगो खालामदो कमेन्ट खालामना दोन होनना बुंदों आरोना सोरनोबा ब्लु नांगौ बुंबानो जाबाय आं होगोन ओमफ्राय दा थांनाय समाव खोन्थालांबानो जाबाय बबिताखौ ओइट अन लाइक थेंक इउ बबिता फुजामोनखौ अनजिमा मा खबर होनना सोंदों जोंना बबिता बेखौ কি বুলি কৈছে জেৰিনা হাই বুলি কৈছে আৰু ন তাৰপিছত নিয়াৰ বাই কি কৈছে নাযাবা বিনয় और भाई বিনয় মেছেজ কিয় মোৰ তাৰ মানে পৰা নাই বুজিছো ন মোৰ তাৰ কমেণ্টছো হোৱা নাই সেইটো কাৰণে মই দেখা পোৱা নাই কমেণ্টছ হ'লেতো টেনশ্যন নাছিল আৰু মই পিছত চেক কৰি চাম एम जे आब'आ मा होनखो बि गोरिब आगै मानो र' होनना बुंदों ओइ बिखुंगुर बै मोनसे आइडिदो फै बेजों नोंनि कमेन्टखौ नुवा आङो जाना गावदां मानखो एम जे आदा मा आदा ना आब' जागोन दे एम जे आब'सो आदा नङा एम जे आब'सो जोंना फुजाया मा होनखो बि दासो साहा लोंखांना ओरैनो जिरायना दं होनना बुंदों जोंना बबिता बि गोरिब फालने होनना बुंदों एसे आरो न जोंना अनजिमाया मा होनखो आंजोंबो लोगो जादे दे सोर सोर लोगो गैया अनजित लोगो जा आं अनजितनो ब्लु हरनि अनजित दारलिं नोंनो ब्लु हरबाय आं सोर सोरजों लोगो जानो लोगो जा दा थांबा बुंबानो जाबाय जोंना नियार बाइ कमेन्ट দি আছে বুলি কৈছে মই তাৰ কমেণ্টছো হোৱা নাই जिबिता आब' फैबाय जोंना हाय होनना बुंदों जिबिता आब' माखौ लाइक दानो थेंक इउ जिबिता आब' बबिता কি কৈছে নিউ ফ্রেন্ড জয়েন মি ফুল ওয়াচ শর্ट बैक करिम বুলি কৈছে जिबिता आब' मोनखो आगै माहा दंनो आं गुवाहाटियावसो दङ आब' जिबि जोंना एम जेआ मा होनखो एम जे आब'आ गावदां आगै फुल भिडिअ नायना खालाम दे आगै खम मिनिट थानाय भिडिअखौ फुल नायजोबना खालाम औ नंगौथ' आरो जेनेबा खमानो जाथों जेनेबा खमानो जाथों आरोना भिडिअआ मिनिटआ 1 मिनिटबाबो फुल नायनांगौ माने ओरैनो जानला मानला नायनानै दोनबोला आनजानायनि चान्स थायो बहुत आनजाफिनो जोंना एम जे आब'मोनखो आब' जिबि फैदो होनो जोंना जिरायनाया मोनखो आंनो हो होनो ब्लु आरोना जिरायना दे होगासिनो दं दे ब्लु होबाय जिरायना दा थांनाय समाव खोन्थालांबानो जाबाय बबिता কি বলছে জিবিরা কি খবর বুলি কৈছে জিবিতা কি খবৰ বুলি কৈছে আমাৰ নিয়াবাই কৈছে গাঁওদাং জইন কৰা বুলি কৈছে ইউ आदै फैबाय जोंना आदै आदै खावदो नो माखौलै जोंना गावदां मोनखो हाय जिबिता आब' होनना बुंदों जिबिताया मा होनखो हाय एम जे आगै होनना बुंदों আমার बबिताया কি বুলি কৈছে गावदां ब्लग हाय বুলি কৈছে आरो ना गावदाङा मा होनखो जोंना एम जे आब' होनना बुंदों जोंना एम जे मोनखो मा ओंख्रि संखो आब' जिबि होनना बुंदों जोंना बिक्रम साल्थे फैबाय अर साल्थे आं लाइक होनो फैबाय थेंक इउ बिक्रम साल्थे मा खालामदों दे खोन्थाहरदो जोंना अनजि दारलिंआ गावदां लोगो जानो नामा होनो गावदां लोगो जागोन ना जाया नै जोंना अनजिया सोंहरदों अनजि दारलिंआ दे लोगो जाबानो जाबाय अनजि दारलिंजोंबो सापर्ट खालामलायबानो जाबाय अनजिमाजों लोगो खालामलायबानो जाबाय सापर्ट खालामलायबानो जाबाय जोंना बबिताया मा होनखो बबिताया मा कि बुलिছে गावदां जयेन मि বুলি কৈছে आरो ना बिक्रम साल्थेया मा होनखो ओंखाम जानो थांनि आङो ओंखाम जायाखै आरोना दे जाहैबानो जाबाय बिक्रम साल्थे आं जोंना नै आरो सासे अनजिया फैलायबाय बैथ' अनजिमासो र' नै सासे अनजि फैबाय आं लाइक होआलै अर मानो होआ नोङो मानो होआ ओइ अनजि मानो होआ नोङो नों होनांगौ जोंना सोर फैखो जोंना मा होनखो आब' जिबिया मा ओंख्रि जाखांनाय हराखैनो दहाय दालि जल गोजासोमोन जेबो गैया सानसुआव माने हाखु दाखुदो सानसुआव जेबो जानाय जाया आरोना इमारजेन्सि संना जानाय जायोना सानसुआव ओंखामखौ फुङाव संखायो ओमफ्राय ओंख्रिखौ जों 12थायाव खामानिया 12थायाव सुथि जायो नालाय 12थायाव सुथि जाबा डाइरेक्ट ओंख्रि संबाय ओमफ्राय बिदिनो जाबाय आरो डिउटियाव लगे लगे डिउटि जइन बिदि आरोना हास्लाबगवा सानफुआव नङाबा सेवोना बिराद गरम फुङाव संना दोनखाबा सेवो मैगंफोरा আমার ববিতা কি বলেছে কমেন্ট করিবা ব্যাক ডিএম বুলি কৈছে আৰু ন পূজা মান বি হো
हायासै बे ओहो हायासै माने गावदां मानखो अके बबिता बा বুলি কৈছে जिबिताया मानखो हेल' गावदां होनना बुंबाय अनजिमाया मानखो आब' एम जे आइडि खौ माला हरगोन नै एम जे आबो माला हरगोननो अनजिमानो आइडि खौ सोंहरदों खोन्थाहरबानो जाबाय नियार बाइ कि बुलिছে अन বুলি কৈছে गावदाङा मा होनखो अनजिमा जागोन दे नो बबिता कि বুলি কৈছে अनजि हाय বুলি কৈছে जोंना अनजिमाया मा होनखो आं लोगो जाहैनि गावदां दा लोगो जाफिन कमेन्ट नायनानो औ नोंखौ सापर्ट खालामनो थांगासिनो नों कमेन्ट नायनानै सापर्ट खालामफिनबानो जाबाय गावदां जोंना जिबिता बामोनखो संथ'वाखै एम जायाखै होनना बुंनाय बबिताया आमार कि बुलिছে हेलौ होनना কৈছে आरो ना हेलौ বুলি কৈছে बबिताया मानखो जइन মি फ्रेन्ड्स বুলি কৈছে नियार बाइ कि কৈছে अके বুলি কৈছে অনজিয়া मानखो हाय बबिता বুলি কৈছে তাৰপিছত बबिताই हाय বুলি কৈছে আৰু না नियार बाइ कि কৈছে नियार बाइ अन खावदो हाय खावदो होनना बुंबाय आयौ सोरलै नियारबा अन बिदिबाय फैबाय खुलुमबाय हरबायनो खुलुमबाय बिदिबाय खुलुमबाय मा खालामदो दे खोन्थाहरदो बिदिबाय जोंना गावदां मानखो अनजिमा बेयो आइडिसो दे होनना बुंदों मेन आइडिजों फैबानो जाबाय दे गावदां जोंना बिदिबाय मा होनखो खावदो आदै मा खबरनो ओइ सोर खावदो खिथाहरलाय आंनो बिदिबाय बिखो जोंना अनजिमाया मा होनखो गावदां सोर भिडिअ गैया माथो बे गावदांना सापर्ट आइदिसोनो मेन आइदिसो फैलाय गावदां जोंना बिदिबाय खावदो माखो बिदिबाय हा बिदि हाय खावदो होनना बुंबाय आरो ना नियार बाइ कि खावदो जइन प्लिज বুলি কৈছে आरो ना फुजाया मानखो जिरिना आब'आ थांबाय नामा होनो जिरायनाया सोरखौबा जइन खालामनो थांदों नामाथाय आं बेनो ब्लु होदोंमोन ब्लु बिनायखाय खावदामोनखो हाय अनजि खावदो होनना बुंदों जोंना नियार बाइ कि बुलिছে बाय बिनय বুলি কৈছে अनजिमाया मानखो सोर नों खावदां जारौ होनना सोंहरबाय जोंना खावदाङा मानखो हाय फुजा खावदो होनना बुंदों जोंना फुजाया मानखो बि थांनोसै नामा होनो बि मेन आइडिजों फैफिनलाय अननानै प्लिज बै मोनसे आइडिजों जोंना जिबिताया मा होनखो मा मावहैदों हर आगैनो खामानि मावनो फैला बायदोंलै उनाव खोन्थागोन दे खामानि मावनो फैदों जिखि जाया उनावहाय खोन्थागोन जोंना जिरायना मा होनखो आंनाबो आनसाबसक्राइब जाफिनबाय थायो नंगौथार आंनाबो दाख्लै सारिस' थांदोंमोन सारिस' थांनाया नायलाय बे एखदम टाउनाव फैना थाफैदों ओमफ्राय दा बारायस्रायाखै साब लाबाबो साबानो बाराया बिदि जाबाय थादों आंना जोंना अनजिमा मोनखो जिबिता लोगो खालामनो आब' जिबिथा नै जोंना अनजिमाया लोगो खालामनो थाखाय खावलायदों अननानै प्लिज लोगो जाबानो जाबाय जोंना मा होनखो खावदोहाय जिबिता खावदो होनना बुंबाय जोंना फुजाया मा होनखो फुजाया मा होनखो खावदो सोर जाखो होनना सोंबाय जोंना राजु लाहारि फैबाय दा हरगोन आगै अनजिमा होनना बुंबाय जोंना मा होनखो बिदिबाया लाइक दानो थेंकिउ बिदिबाय जोंना खावदोआ मा होनखो एमजे बिदि खावदो नोंहालायनो जोंना गावदाङा मा होनखो आंना आइदि दं ना नोंना आइदि दंना गैया अनजिमानाबो आइदि दङ सापर्ट आइदि दङ अनजिमानाबो खैथा दंमोनथाय बिनिया दसथाना बेसेबांबा दंलै दसथानि बारासो दं खोमा अनजिमानाव 10थानि बारासो दं खोमा आइदिया जोंना जिबिताबा मोनखो ब्लु होआखै अके ब्लु होगासिनो आब' जिबिता दा थांनाय समाव खोन्थालांबानो जाबाय ब्लु होबाय दे आब' जिबिता नोंनो सोरजोंबा जइन खालामहैबानो जाबाय जइन खालामहैबानो जाबाय जोंना फुजाया मा होनखो जिरायना आब' लं भिडिअ फुल नायना साब खालाम आंबो नोंनिखौ फुल नायना खालामबाय होनना बुंदों जोंना राजुआ मोनखो मोनबेसे हरखो आगै अनजिनो जोंना जिबिताया मा होनखो जिबिता अके अनजिमा होनना बुंबाय नियार बाइ जिरिना बर' जइन प्लिज বুলি কৈছে आरोना जिरिना नोंखौ लेंहरदों नै जोंना नियारा लोगो जाबानो जाबाय नियार बाइ माथिसे तमा जिरिना फ्रेन्ड हयलुआ जोंना फुजाया मा होनखो बि दे बाय होनना बुंबाय खावदोआ मोनखो हाय गावदां खावदो होनना बुंबाय जोंना अनजिमाया मोनखो राजुआ सोर राजुखौ आं मोनथियाखै सोर बियो सापर्ट आइदिसो खोमा जोंना गावदाङा मा होनखो हेलौ खावदो होनना बुंबाय जोंना खावदोआ मोनखो हाय अनजिमा खावदो होनो जिबिता बा मोनखो हाय खावदो होनना बुंदों आरोना जोंना नियार बाइ राजु लाहारि जइन प्लिज বুলি কৈছে
अनजिया मा होनखो सोरखौ सोंखो राजु होनना बुंदों आरोना जोंना फुजाया मा होनखो खावदो लोगो खालामदो दे होनना बुंदों। जोंना जिबिथाबा मा होनखो लोगो जादो खावदो होनना बुंदों। जोंना गावदाङा मा होनखो अर नोंनाव मेन आइडि जों सापर्ट हाया माने मेन आइडि सापर्ट हाया नोंनि नामखौ खोन्थाहरलाय देलाय आं दा चेक खालामनानै माबा खालामनि आङो नोंनि नामखौल' खोन्थाहरलाय आंनो। जोंना खावदोआ मा होनखो फुजा खावदो होनो जोंनियाबा अन नियारबा अन नियारबा अन फुजाया मा होनखो खावदो लोगो खालाम जलदि होनो जोंना खावदा मा होनखो जिबिता खावदो होनना बुंदों। अनजिया मा होनखो हाय खावदो होनो जोंना एन फैबाय मेव फैबाय मेवनो हाय मेव मा खालामदों मेव खोन्थाहरदो दे जोंना मेवआव मा होनखो लाइक दा थेंक इउ मेव। जोंना जिबिता आब'आ मा होनखो र' नों खावदो होनना बुंदों नियार बाय दा लाइक दा होनबाय लोगोसे थेंक इउ नियारबा खन्था कुइस मा होनखो हाय एन मोसाहारि ककेस बा ककेस घन्टा ककेस मा बाबा मा देन्जार आइदिलै बाप्पा गावदाङा मा होनखो खावदो लोगो खालामलाय होनना बुंदों। जोंना अनजिमाया मा होनखो खावदोआलाय सोर जाखो आं बेखौ मिथिस्राया दे बे सापर्ट आइदि गोजासो बेफोरो अननानै आंखौबो सापर्ट खालामबानो जाबाय दे नोंसोरो गोदान गोदान आइडि लाना फैनायफ्राव अननानै प्लिज। जोंना मा होनखो घन्टा ककेस मा होनखो हाय जिबिता ककेस होनना बुंदों। जोंना एना मा होनखो थोदस खावदो इय' बे इय'सो बे खावदोआ फाग्ला इय' आदैसो जोंना एना मा होनखो गावदां जिउनो एन खोन्थाहरलाय बे गावदाङा सोर अननानै प्लिज मेव खोन्थाहरलाय जोंना फुजाया मा होनखो अनजिमा सापर्ट आइदि हरदो दे आंबो हरगोननो अनजि नोंनाव फुजाया सापर्ट आइदि बिहरदो फुजाया बेक हरगोननो। जोंना जिबिताबा मा होनखो इय' खावदो होनना बुंदों। जोंना नियारबा अन अनजिया मा होनखो जिबिता आं लोगो जाहैनि होनना बुंदों। जोंना एमजे आब'आ मा होनखो अनजि आगै नोंनि आइडिखौ आंनो गाबोन हरबाव दे गासैजोंबो आंबो हरगोन नोंनो अनजिया सानै दङ आब' एमजे सासे दङ अनजिल' सासेया दङ अनजिमा सोर सासेखौ बुंदों नामखौ डाइरेक्ट लिरनानै बुंबानो जाबाय आरो ना नङाबा बिसोर कनफिउस जागोन सानै दङ अनजि सासे अनजि दङ सासे अनजिमा दङ। देनां घन्टा ककेसा मानखो हाय अर भाय ककेस नो हेल' ककेस जोंना गावदाङा मा होनखो एन खि नो जोंना जिबिताबा मा होनखो अनजिमा फुल भिडिअ आरोना जोंना ककेसा मा होनखो हाय गावदां ककेसनो जोंना जिरिनाया मा होनखो जागोन दे फुजा होनना बुंदों। जोंना मा होनखो जेरै खावदो एरैनो प्रफाइल होनना मिनिबाय जोंना एस डि फैबाय हाय अर भायनो हेलौ एस डि मा खबर मानो गाबलाबायखो दे खोन्थाहरलाय। जोंना फुजाया मा होनखो एम जे आब' आंनो हरा आइदि होनना बुंबाय जोंना फुजाया ककेसा मा होनखो हाय फुजा ककेस जोंना एना मा होनखो मा खालामदों किजिनो जोंना गावदां मा होनखो हेलौ घन्टा होनना बुंबाय जोंना ककेसा मा होनखो हाय एस टि ककेस जोंना नियारा मा होनखो नियार बाय अके बाय फन चार्ज दिसु अके दे नियारबा মোৰ এল বি অহাৰ কাৰণে বহুত বহুত ধন্যবাদ। जोंना मा होनखो अनजिमाया मा होनखो गाबोन हरबानो जाबाय आब' एमजे होनना बुंदों। जोंना एस होनखो गामिनि हालोदा गाज्रि ना हरबाय औलै माथो खालामनो आरो माथो बुंबावनो जि जानांगौ जाबाय जाना थांबाय बेफोरखौ गोसोखांनाबो लाब गैला आंबो गोसोखांला जि जानांगौ जाबाय बेनोमोन खोमा जानांगौ जाथायफोरानो बेफोरखौ रायखांनांला एस डि जानायखौलाय सोरथो मा बुंनो जोंना एमजे आब'आ मा होनखो आगै खावदो नङा ओंखाम जामाय मालाय जोमाय सेरग्रा आगै खावदो नोंखौना ओंखाम जुमाय सेरग्रा खावदोसो औवानि बानायनाय
औवानि आरोना माने जोंना आबै एमजामानखो हरगोन आगै फुजा होनना बुंदों जोंना एस डि आ मा होनखो थोद घन्टा फाग्ला होनना बुंबाय जोंना ककेसा मा होनखो एम जे ककेस होनना मिनिबाय जोंना अनजिया मा होनखो अनजिमाखौ होनदों ना अनजिखौ एम जे नो सोर सासेखौ बुंदों सानै दङ अनजि सानै दङ जोंना एस डि एम आनखो लाइक डान हरबाय थेंकिउ एस डि मा खालामदों दे खोन्थाहरलाय एस डि आबे जोंना फुजाया मा होनखो एम जे आब' बेसे आइदि दं नोंनावनो दंलै आब' एमजेनाव बुरजा मानि आइदि दङ जोंना एना मा होनखो ओंखाम संदों आंनो औ मा ओंख्रि मेव दे खोन्थाहरलाय जोंना एस डि एम होनखो अनजिब फुजायो बोरोनो फुजाया दङ बेयावनो सोरजोंबा जोंना जिबिता आब'मोनखो घन्टा ककेस देगार दिन्थिबायलै नोंखोनो जोंना गावदांआ मा होनखो अर दादा नोंना बेसे आइदि दंहायनो आंना मेन आइडिजों गासै टटेल सातथा आइडि दङ मेन दङ आरोना मेन आइडिखौ बाद खालामनानै सिक्स आइडि ओरैनो सापर्ट आइडिया जोंना एम जे आब'मोनखो जखेसो आगै बिदिनो इन्टारेस्ट जखेसो आरोना बिदिनो इन्टारेस्ट खालामनांगौ अर आगैया बुजियाखै खावदोखौ खावदोखौथ' मिथिबाय ओमफ्राय मानसिया सोर आं बेखौसो हमनो हायाखै बे मानसिखौ जोंना ककेसा मा होनखो जिबिता ककेस मा ओंख्रि हायनो जोंना एस डि एम मोनखो गावदां आगै मा खबरनो जोंना अनजिया मा होनखो मा बुंदों गैया टि एस डि फुजाया नोंनानो मा बुंखो आं मोजां बुजियासै जोंना सनजय सालथे फैबाय हायनो हेल' सनजय सालथे जोंना एम जे आब'मोनखो फुजा आगै आंनाव दं एसे बुरजायानो जोंना बिबुथि आब' फैबाय हेल' आगै लाइक दानो थेंकिउ आब' बिबुथि आंनि एलबियाव जयेन जाफैनायनि थाखाय मा खालामदो दे खोन्थाहरदो आब' बिबुथि जोंना सनजयआ मा होनखो सालथे लाइक दानो थेंकिउ सनजय सालथे मा खालामदो दे खोन्थाहरदो जोंना गावदां मा होनखो मोजां एस टि दादा नोंहालायनो जोंना गावदां मा होनखो हाय सनजय दादा नो जोंना ककेसा मा होनखो हाय सनजय ककेसनो जोंना एस डि एम मा होनखो बहा थांखो अनजि आंना फुजाया हानो जोंना गावदांआ मा होनखो हाय बिबुथि आब' होनो जोंना सनजयआ मा होनखो ककेस हेलौ होनना बुंबाय जोंना एम जे आब'आ मा होनखो अनजिमाखौ होनदों आगै आं आगैनो औ अनजिमाखौ बुंदों आरोना जोंना साया आब' फैबाय आगै सना बिजि आं लाइकल' खालामबाय आंनो दे थेंकिउ आब' साया आंनि एलबियाव दसे समबाबो लाइक होनो थाखाय गावनि बेसेन गोसा समखौ दसे समबाबो दोनथ'नानै आंनि एलबियाव जयेन जाफैनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय जोंना मा होनखो आब' साया लाइक दा होननो थेंकिउ आब' साया जोंना सनजय सालथेया मा होनखो गावदां हेल' होनो जोंना फुजाया मा होनखो एम जे आब' फुल वास नायना नटिफिकेसन अल खालाम दे नङाबा जागोननो जोंना एस डि एम मोनखो रामरस गावदां बयनिनो जोंना सनजया मा होनखो साया हायनो जोंना अनजिया मा होनखो गैला एस टि बारा केयार खालामाथ' नोंनो बारा केयार खालामा आरोना जोंना एम जे आब'मोनखो साया आगै मानो दिनैसो होनो जोंना आब' बिब'थैमोनखो गावदां आगै सना होनो जोंना आब' बिब'थैमोनखो घन्टा ककेस ओंख्रिसो बा मैखुन ओमफ्राय बेबा मा मैखुन आलु बेलाहि ओंख्रिसो जोंना एना मा होनखो बे गावदाङा गावदाङानो खा मेवनो बे गावदाङानोखा मेव माने गावदाङाखा एम जे आब'आ मा होनखो औ जागोन दे फुजा आगै नोंबो नोंनिजों हरबानो हरजोबदो आंनो होनो जोंना फुजाया मा होनखो हरनि आब' सना र' बेलेग मबाइलजोंनो जोंना सनजय सालथेमोनखो अर सालथे दायो बबाव दं आं दा गुवाहाटियावसो दङ आं रुमाव दङ
जोंना गावदाङा मा रुमाव माने ओंखाम संग्रा न' जोंना एक्सट्रा दङ नालाय बेयाव दङ आङो जोंहा गावदाङा मानखौ दासो खाना बाव बावनाव माने दासो खाना बानावनु एसडि दासो टपाय दासो टपायनो माने होद आं नेपालि रोङालै जोंना सायाबो मानगोन मा ओं हेल' आदा सनजय एमजे आब' सना ओं आं एसे बिजि दा होनो जोंना एमजे आब'मोनखो जागोन दे होनो जोंना मिया खालिफायानो फैबायलै आंनाव आय' हाब मुंदांखायानो फैबायलै माथो हाय अर भाय खालिफा बाब बाबा फेमास जानो फैबायलै इण्डियानि फेमास एक्ट्रिसानो होद साला गोग्लैबायसो खालामनो जनाया जोंना सनजया मानखो दालि दोङो जोंना सनजया माखो साया मा खालामदों होनना जोंना ना मा होनखो मजा सनानो मिया कालिफाया मा होनो कालिफा लाइक दा थेंकिउ कालिफा जोंना सनजय मोनखो सनजय दा ओंखाम संनि आंनो जोंना मेवा मा होनखो आब' बिबुति सना होनो मेवा जोंना अनजिमाया मा होनखो जिबिता लोगो जाबाय आंनो आब' जिबिता नोंजों जोंना नै अनजिमाया लोगो जाबाय नोंबो अननानै प्लिज बेक रिटार्न खालामफिनबानो जाबाय अनजिमानो जोंना एना मा होनखो आब' जिबि सना होनो जोंना सनजया मोनखो साया मा ओंख्रि ओइ दावदै जोंना मा होनखो मेवा एसटि जाना होनो जोंना एमारडि फैबाय हेल' एमारडि मा खबर दे खोन्थाहरदो जोंना एमारडि मा होनखो हाय अरबाय मा खबरनो आंना दङ मोजाङानो टटलेगोन फैसाखौ लायनोसै आं रुमाव रुमावसो थांगासिनो दङ एमारडिया मा होनखो साया आब'मोनखो आगै अर मा खबर आंना गेजेरावनो दङ साया जोंना मा होनखो गावदाङा सनजय दादा मा खालामदोंनो जोंना जिबिता आब'मोनखो अके आगै अनजिमा होनो जोंना एना मा होनखो माया सना हायनो जोंना बिउटिया मोनखो एन सना ओखिनो जोंना अनजिमाया मोनखो आंखौ होनदों अनजि आब' मा होनखो सनजय आदा ओंखाम संनि र' होनना बुंदों जोंना सनजया मा होनखो साया मा होनखो साया मा ओंख्रि संगोन होनना बुंदों जोंना जिबिता आब' मा होनखो एन मुसाहारि सना मा ओंख्रि होनना सोंदो जोंना ओंख्रि जाखो होनना सोंदों जोंना एना मा होनखो गावदां दं सना फैनो जोंना मादैया मोनखो साया लोगो खालामदो होनो दै फैसा बर'नि आं एक मिनिट फैसा बर'नि आं जोंना मा होनखो एमारडिया ब्लुनो अके होगासिनो दङ दा थांनाय समाव खोन्थालांबानो जाबाय एमारडि नोंनो ब्लु होबाय आं जोंना जिरिनाया मा होनखो जागोन दे फुल भिडिअ नायना लोगो खालामदो नियार बा तुमा फुल भिडिअ চাইকিনি সাপোর্ট করিবা দিছে আমার জেরিনা বায়ে बेक रिटार्न দিব বুলি তাৰপিছত চাই আব मानखो आलु जेबो गैया आदा नोंसालायनो जोंना एमजे आब'आ मा बुंदों जोंना फाजा एवदों आब' जिबिनो जोंना एना मानखो इयाव होनना मिनिबाय हेल' हेलौ
100 उमखौ दोनथ' ओइ आबौ सादों मालाय बा दासो बानायला माबाखै आं फरायनो बनायथ'लाय आं फरायनो बेखायनोथ' दा बानायगोन आं हर नै आरो माबा मामायालाय हरदोंमोनलाय दा जिरायदों जोंना ओइ एमादेया मानखौ बावगारदों मा खबर एमजे भाइ होनना बुंदो जोंना गावदां मानखौहाय ओइ आंना बेयाव पाठसाला बहा एनजिअनो जोंना सनजयमोनखौ साया ओइ आं एसे बारलांसै दे नोगोद गोलाव थालांसिगोन दायो कमेन्टआ एसे बारख'लांसै गाज्रि मोना सोरबा सोरबा कमेन्टखौ लं मोनहैबाय ओंखायनो ससे बारबाय सात थाखा नैबेनिफ्राय फरायनोसै आं महेश बर'निफ्राय जोंना जे मा होनखो जे नार्जारि दंखायो नोंसो गैया दां आंजों होनना बुंदों जोंना महेसआ नोंजों दंखायो जे नार्जारि देलाय नों अननानै चेक खालामबानो जाबाय एना मा होनखो आयु फैसा दाबो मानसि गारखांना दाबो नायनाय दे मेवनो हैद नाया फैसा गैया मेव देखायजाया जोंना अनजिया मानखौ महेस लोगो जागोन लोगो जा अनजि महेसनो हरबानो जाबाय दे नोंनो बेग रिटार्न खालाम महेसआ बे महेस सिन्था खालामनाङा नोङो महेसखौ आं दङ दे बे महेसखौ ओइ गुमै ओमफ्राय अनजिमाजों सापर्ट खालामहरलाय अनजिमानो गुमै अनजिमाखौ सापर्ट खालामहर लोगो जा जोंना एना मा होनखो बेदर नायनो फैसा नामानो बेदरखौथ' जाखायो जों अट'मेटिकखा हरावबा मा बेदर लायगोन मिथिला जोंना नोंगौ आगै एन्सना थेंक इउ नो जोंना एना मा होनखो वेलकाम आब' बिबुथि सना होनना बुंदों जोंना मोजांखौ अनजिमा कमेन्ट हरना दोननो जोंना बिबुथिया मा होनखो आब' बिबुथिया मा ओंख्रि जिउ एन होनना बुंदों जोंना अनजिमा जागोन महेस होनना बुंदों जोंना एना मा होनखो र' आं ओंखाम संनि सनाफोर होनना बुंदों दे मेव संना लाबानो जाबाय जोंना मोजांमोनखौ अके अनजिमा होनना बुंदों जोंना एना मा होनखो ना फाजासो आब' बिबुथि सना होनना बुंदों जोंना फुजाया मा होनखो एम जे आब' सना थांबाय नामा होनो जोंना बिबुथिया मा होनखो आब' बिबुथिया जादो दे सना आंहाबो जानोसै दसे थाना होनना बुंदों जोंना निहा फैबाय जोंना आयु माथो दिनै गरमथार गरमथार नामार माथो अनजिमायाबो फैना दङ ए मा मेगन सादों नामा ओइ निहा मेगन सादों फैनायखो जोंना मोजामानखौ अके बैनायनो दे खालामहरलाय गुमै जोंना गुमैया बहा दं जोंना बे महेसआ रावबो नङा देलाय अननानै प्लिज बयबो सापर्ट खालामबानो जाबाय महेसआ आंनि गुमैसो जोंहा आब'नि हौवासो गुमै देलाय बयबो सापर्ट खालामलाय महेसखौ जोंहा गुमैसो जोंहा आब'नि हुवा जोंना मा होनखो बहा दं आं गुवाहाटियावसो दंलै गुमै दाखालि फैबाय जोंना अनजिमाखौ महेस लोगो जाबायनो जोंना अनजिमाया मा होनखो आब' नेहा होनना मिनिबाय थाखायोनो जोंना अनजिमा जोंना महेसआ मा होनखो अनजिमा लं भिडिअ साइ साब गरिबानो होद बर'सो गुमै बर' रायलाय जोंना एना मा होनखो अनजिमा सना कमेन्ट हर दानो भिडिअ नायना होनो कमेन्ट खालामनांगौ दानो भिडिअ नायना जोंना आब' बिबुथिया मा होनखो सोरबा सोरबा गोदान दंबा लोगो जादो दे होनना बुंदों जोंना नेहाया मा होनखो अर बा मालाय दे थाब लांलाय दे आं दोनहैनो लुबैथारबाय नोंगौ नामा निहा र' लायगोन लाखैनो सिन्था खालामनाङा जोंना अनजिमाया मा होनखो फुल नायना खालामबाय महेस गुमैनो जोंना गुमैया मा होनखो ब्लु होलायबायनो अके र' होगासिनो गुमै दे ब्लु होबाय दे गुमै होद लोगोफोरा खारजोब्बाय नामारा सोरबा ब्लु लादोंमोनलै माथो कमेन्टआनो फैला जोंना मा होनखो थेंकिउ अनजिमा होनो जोंना फुजाया मा होनखो अनजिमा आइडिजों सापर्ट हरनि आंनोबो हरनो अनजिमा नोंनो नै फुजाया सापर्ट हरो सापर्ट आइदिजों नोंबो बेक खालामफिनबानो जाबाय नोंनि सापर्ट आइदिजों जोंना जिरिनाया मा होनखो ओंखाम संबाय आंनो ओंखाम संबाय आरोना
मा ओंख्रि संदो दे खोन्थाहरलाय जिरिना खोन्थाहरलाय दे लोगो मानो जोंहानि एमानखो नोंनि गुमैखौ आं साब खालामथाराहाय थैबाबो जालायबाय दा जालायबाय बेना इय इयनि सोलोंलायबाय इय इय फाग्लानि सोरनि मिसेस सोरनिबा माबाया हाइद जाफैदो कमेन्ट सोरनिबा कमेन्टआ हाइद जाफैबाय कमेन्ट सजायासै जोंना लोगो दंखायो एन मोसाहारिनो जोंना जेनारदेना होनदों महेस ब्र लोगो जादो नो जोंना आब' बिबुथिया मोनखो महेस आगै लोगो जादो दे नो दे बयबो लोगो जालायबानो जाबाय महेसआ आंनि गुमैसो जोंहा आब'नि हुवा माने आयंनि आयंनि फिसाजोखौ लांदों आरो ना जोंहा आयं असेनि फिसाजोखौ लांदों जोंना इयाव मा होनखो आदै माथो सिरि नै दङ जोंना अनजिमाया मा होनखो आंजों गैयाबा लोगो जा एन नो दे सोर सोर दङ दे कमेन्ट खालाम दे जोंना महेस गुमैया माबासो सापर्ट खालामनो थांदों दां अनजिमाखौ जोंना जिरिना मा होनखो दाउजों अनला बर'नि ओंख्रि हाय ना बायबायसो लाखो जिरिना जोंना मा होनखो बोरो आदै दारिखौ देखायलाय एसे नै दारिखौ नायालै दारि गैया जोंना नेहाया मा होनखो आं सोलोंथाराहाय रावनिखौबो आंहाबा दुखु जादों फिसाइजों गारजानायनि फिसाइनि माबा बिफाजों गारजानायनि बिफाजों नेहा बिफाजों गारजानायनि जोंना महेसा मा होनखो गुमैया अनजिमा साबदान चेक आउट चेक खालामलाय अनजिमा सापर्ट खालामबायनो जोंना आब' बिबुथैमोनखो थाथ' आगैनो जोंना इउबा मोनखो अनला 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 बाफाबा जोंना अनजिमाया मा होनखो थेंक्स महेस गुमैनो नेहाया बिराद मेगन सादों आरो जोंखौ दावलिबा फैयाखै नामा नेहा जोंना जोंना मा होनखो महेस गुमैया जे नार्जारि लोगो दंखायो नोंसो गैया जे नार्जारि लोगो जे नार्जारि नोंजों जोंना महेसआ सापर्ट दंखायोनो नोंजों लोगो दंखायोनो अलरेडि फ्रेन्डखानो नों सापर्ट गैया नोंनाव सापर्ट गैयाबा नों बेक खालामहरबानो जाबाय बेखौ सापर्ट खालामहरबानो जाबाय अननानै प्लिज जोंना नार्जारिया महेस बर' जयेन खालामदों नोंजों लोगोखासो नोंनियाव जयेन गैयाबा नों जयेन खालामहरबानो जाबाय बेखौ अननानै अलरेडि नोंजों लोगोखासो होनना बुंदो जोंना मा होनखो नेहाया मा होनखो गैया फैयाखै दावलिबानो माला फैगोननो दावलिबालाय जोंना महेसआ मा होनखो बिबुथि अकेनो आब' बिबुथि थांबाय नामा देलाय थाङाखैबा मेसेज कमेन्ट खालामहर मोनसे नै जोंना बुंहरदों लोगो जागोन होननानै महेसआ आं जिरिनानै ब्लुखौ लाखिना दोनथ'नोसै आं बिथिं ब्लु होसोलांसै र' दसे जोंना एमारजिया थांबायसो नामालै सोरनिबा कमेन्ट फैयाखै दे र' ब्लु होसोदों जिबिताबो थांगोन ना माखो जोंना जे नार्जारिया मा दं नों दंबा आंबो थागोन ब्र' आं रावनिखौबो आन एबा सापर्ट खालामलायसो थाया नंगौ आरो ब्लु होलाय र' अके होगासिनो दं र' जे नार्जारि दे ब्लु होबाय आं नोंनो जिबिताबो थांबाय नामा देलाय थांबायबा खोन्थाहरलाय अननानै ब्लु लाफिननांगौ जायोना नै बिनि थाखायनो
जोंनिखौ जोंना मा होनगो आबुजिबिथा अन अ ब्लु बिनिया आबुजिबिथानो ब्लु कालार फिलिममोन आं जेबो माबा मोनैखाय खबर मोनैखाय जोंनानि मा होनखो अरनि बिगुमै ना सोरनि बिगुमै हायोबा आंखौ साब ना खालामो खालामदो आरो आं बेक हरगासिनो बा बिराद दन माथो ओइ निहा बा बिराद दन गोराथारलै निहा दिनै बा जोंना आबुजिबिथामोनखो थाङाखै आगैनो जोंना फुजायामोनखो जिरिना आब' नोंना साब जायाखै प्लिज फुल भिडिअ नायना साब खालामफिननो जिरिना थाङाखैबा नै जोंना फुजाया बुंहरदों फुजाना साब जायाखैनो आनसाब खालामनानै माबा खालामफिननांगौनो अननानै प्लिज सापर्ट जायाखैनो सापर्ट खालामफिननांगौ होनना बुंदों आरोना जोंना जेनेरेल लोगो खाब्र नायबाय आंनो जोंना जिबिथाखौ इयो हंला होनो जोंना जिरिनायमोनखो लाखिदो दे नो आं लाखिबाय दे ब्लु लाखिबाय जोंना फुजाया मानखो जिरिना आब' मानो फुल वास नायना साब खालामाखै नोंनो जोंना मोजांमोनखो बिबुथि साब दान चेक आउट रिटार्न साबनो जोंना मोजांमोनखो निहा लोगो दंखायोनो नेहा नोंजों लोगोखासोनो जोंना निहाया मा होनखो आं नोगोद जोंखाथारदोंसो बा सोरखोलै ओइ निहा आंखोना सोरखो बिफाजों गारजानायनि नामा ओइ निहा जोंना मा होनखो मोजा जिबिता वेलकाम जोंना जिबिता मोनखो आं थांथ'नोसै आगै ब्लु लाखिदो बोखारदो अके दे आब' ब्लु बोखारबाय दे जोंना अनजिमाखो कल फैदों र' ब्लु लाखिथ' होनोबा सोरनि कल फैखोलै जोंना अनजिमामोनखो दाबो थाङाखै नो थांनाङाबो अनजि दे कमेन्ट खालामबाय था अनजि जोंना मा होनखो जिबिताया महेस होनना मिनिबाय जोंना मोजां मोनखो होद आं सोरनिबा ब्लुखौसो लाखिबाय नामा गुमैनिखौसो लाखिबाय सोरनिखौबा लाखिनाया जोंना गुमैयाहाय अनजि नो जोंना अनजिमामोनखो र' दे नो जोंना अनजिमामोनखो औ महेस मा खबर नो जोंना मा होनखो महेसआ जिबिता दासो मोनफैदों फिल्डनिफ्रायनो दासो मोनदों आरोना जोंना हेलौ अनजि होनो जोंना मोजां अनजि होनो जोंना अनजिमाखौ औ जे मा खबर ने अनजिमाखौ मोजांसो थाखानांगौ महेस फ्रेन्ड नो जोंना जया मा होनखो मोजां नोंनालाय मा खबरनो जोंना अनजिमाखौ गाज्रि खबर आंना जेनो जोंना जिबिता बावनखौ आं थांनोसै ओंखाम संनोसै महेस थाथ'दो नो जोंना मा होनखो निहाया मा होनखो अनजिमानिफ्राय आं माथो नोंखौ बेयावसो जागोन माथो मा
मा होनखो अय अर अनजिमानिफ्राय आं माथो नोंखौ बेवाइसो जादों माथो नंगौ नामा निहा दे होमबालाय दिनैनिफ्राय बेवाइखौनो लिंखाथारसै आं जोंना महेसा मा होनदों अके जिबिता होनो जोंना जिबिता मा होनखो बाय बाय गाइस होनना बुंबाय जोंना जिया मा होनखो आइया मा जाखो मानो गाज्रि अनजिनो अनजि नोंना कमेन्टसआव जायाखै दे आं ब्लु होनि दा थांबा खोन्थालां जोंना मा होनखो अनजिया ओरैनो फ्रेन्ड जेनो जोंना निहाया मा जाखो बेवाइ अर आं ओंखाम जानोसै दे नो दे जाबानो जाबाय बेवाइनि हा जोंना मोजां मा होनखो बिबुति साब रिटार्न बिबुतिया थांबायलै गुमै दा बे एल बि होगोन बिनि एल बि आव थांबानो जाबाय बिनि एल बि आव थांनानै नों बेखौ बुंबानो जाबाय बे नोंनो बेग रिटार्न खालामगोन एल बि बेयो दायो खैथासो जाखो आठथासोआव होगोन बेयो आठथा बा साराय आठथा बिदियाव एल बि होयो बियो जोंना मा होनखो निहाया बाय बाय नो थाथ'बाय बाय नो अके अके दे जाना ला लोगोफोर सोर सोर दे कमेन्ट खालाम दे आइ अनजि नोंनो ब्लु होबायमोन बहा खारखो नोंलाय ब्लु खावना लाना खारनाङा दै अनजि मानसिफोराथ' साबा गोजा दोङो कमेन्टआनो गैया माथो जोंना मोजां मोनगोन बाय बैनाय ओंखाम जानि र' दे जाना ला गुमै आं ब्लु लाखिनोसै दे जाना ला गुमै जोंना अनजिमाखौ खाराखै दा खारगोनसो आं दा खारखा नोङो अनजि दा खारखा सासे अनजिमाया खारबाय आरो नों हले दाखार जोंना जे नार्जारिया मा होनखो बयबो भाइरेल भिडिअ हगारदों आंबो हगारनो नागिरदोंमोन हगारला आं उनाव प्रब्लेम जागोन नंगौथ' आरो जोंना बिखुंगार बुंबाय अरबाय बहा दं आं बेलेगावसो दंफैयोरा न'निफ्राय खारबाय आङो जोंना बिखुंगारा मा होनखो लाइक दा होनो लाइकआथ' दान जादोंलै ओमफ्राय बेनो बे थाबाय थायो जोंना लाइक दान खालामबाय जोंना बिखुंगारा जोंना अनजिया मा होनखो नागिरबाबो मोनखाया नों बेखायनो गैया आं बेखायनो गिया आं नागिरबाबो मोनखाया नागिरबाबो मोना नोंसोरनि बे माबायाव मा होनो काजलगाव नोंसोरनि बे काजलगावआव थांना नोंखौ दोखो दोखो नागिरहैगोन आं जोंना अनजिया मा होनखो औ खारलांसै दा खारखा जोंना बिया मा होनखो अरबाय ओंखाम संदों दे अके अके दे बिब्र' संबानो जाबाय बथल सेस दंखाया मा माबाजोबखो बै गोदोरा मोजां जोंहा दे नार्जारिया मा नुला नामा कमेन्टखौ कमेन्ट स' जाफैयाखैलै ब्र' दे खोन्थादो लोगोफोर सोर सोर खारजोब्बाय माथो खारजोब्बाय दे अनजि काजलगावनि एक्ट्रिस कमेन्ट खालाम दे जोंना पुर्निमा बिर फैबाय हेल' आगैनो हेल' पुर्निमा आब' जोंना अनजिमा मोनखो लाइक होबाय आं अननानै थेंकिउ अनजिमा होदनो हाखैलै अनजि माथो 24 जोंना पुर्निमा मा होनखो लाइक दानो थेंकिउ पुर्निमा मा ओंख्रि जाखो दे खोन्थादो ओंखाम जाखांबायबा दे लोगोफोर सोर सोर दे अननानै प्लिज कमेन्ट खालाम आंबो बारा गोबाव थाले होननायसो जासिगोन जोंना पुर्निमाया मा होनखो जायाखैनो जायाखै आरोना जोंना अनजिमा मा होनखो नायदो होआखै नामानो दे नोंजोंलाय सोर हानोरा अनजि नों आरो आंनि एलबियाव फैनानै होआलाबसिनो थाबा बोरै खारग'नो नोङो
जोंना पुर्निमा होनखो नोंलाय आगै नै जायाखै जोंबो नै दा संगासिनोसो दङ नै संदोंल'सो जोंना पुर्निमाया मा होनगोन नों ओंखाम जाबाय नामा आगै जायाखै आब' संगासिनोसो दङ जोंना ओंखाम जानायानो सामफ्रामबो 10ता 11ता बिदिसो जोंना अनजिया मा होनखो खारनो हाखासिगौमोन अनना होबायनो इस नोंगौ नामा अनजि जोंना जाया मानोखो मा ओंख्रि संखो ब्र' नो ओंख्रिया मा संखोथाय दालि जहल ओमफ्राय नासोना मा मैसो लाबोखो बेदर मैसो माबा मैसो बेदरसोनो ना लाबोनो होननाया ना लाबोआसैनो मैसो बेदरसो लाबोबायनो दे लोगोफोर सोर सोर दं दे कमेन्ट खालाम अननानै माथो रावबोआनो कमेन्टखौनो हरनो नागिरलाब्रा जोंना पुर्निमा औ गोथावनो गोथावलाय माने सानाव मिरामिस जानाय जायोना ओमफ्राय सानाव सानसे खामानि मावनाय सानाव मिरामिस ओमफ्राय बिथिं हराव मेंनानै जानो लुगैयो आरोना ना बेदर लान्थाया फैनाबा मेसेज दिलेट खालामखो ओइ लान्था ओइ लान्था नो जोंना मा होनखो हाइ लान्थानो हेल' लान्था मा खोमसि खालामखो खोमसिबा गिलांनो खोमसि नङा अबे खोमसि स्रां स्रांसो नै जोंना एमारडिया मा होनखो बारे नोंनासो नो मायालै मारदि लान्थाया मा होनखो हाय अनजि लान्था नो जोंना मा होनखो अनजिया बे लान्थाया सोर बे नो लानथाखौथ' आंबो दाखालिनिफ्राय हमनो हायाखै सोरबा बुङो इयव इयव होननानै मोजां हमनो हायाखै आं जोंना लान्थाया अर आदै आं अनजि लान्थाखौ लानोसै ओइ बेनो मार इउ इउ आनो इउ इउ आनो बे लान्थाया जोंना पुर्निमाया मा होनखो जों खोमसि नुदों जा खोमसि नुदों अ माने आं बारायाव दंफैयो नालाय नैबे लाइट जोंबाय थानाया बेयाव थायो आरोना नैबे बिल्डिंआव जोङो ओमफ्राय मा होनखो एमारदिया यय' बिनो जोंना लान्थाया मा होनखो जोंना लान्थाया मा होनखो एमारडि खारबा मा बेलाय खारबा इन्सान खावदो होनो जोंना अनजिया मा होनखो सानखादों आं बिखौनो आयु लान्था इउ लान्था होननानै नंगौथ' आरो बेनो जोंना मा होनखो पुर्निमाया अनजि आगै आंजों लोगो जादोनो अनजि नोंखौ लोगो जानो थाखाय लेंहरदों नै पुर्निमा दे अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय जाय जायफ्रा लोगो गैलाया लान्थाया मा होनखो अनजि आं नोंखौ लानोसै होनना मिनिबाय जोंना अनजिया मा होनखो औ जागोन दे आब' पुर्निमा होनो दे सोर सोर दङ दे लोगोफोर कमेन्ट खालामदो मानसिफोराथ' 9 जोनसो दोङो कमेन्ट खालामग्रा साब्रैसोल' जोंना मा होनखो एमारदिया आइदि से बि सातान करो यो यो नहीं तो गाला दबाकर मार दूंगी ने आओ गाला दबाकर मार देगा अनजिया मा होनखो लांफै लान्था नो लान्थाया मा होनखो एमारडि होनना मिनिबा जोंना पुर्निमा मा होनखो लान्था आंजों लोगो जादो नो लान्था लोगो जानो थाखाय लेंहरदों नै जोंना नोंखौ पुर्निमायाबो जोंना एमारडिया मा होनखो जि लान्था होनना बुंबाय आरोना जोंना लान्थाया मा होनखो अनजि गोसो थोनोसै आं नोंखौनो
लान्थाया मा होनखो ब्लु हो ब्लुखौथ' होगोन दा लाना खारदै लान्था ब्लु होबाय दे लान्था फुजाया मा होनखो जोंना MRD आंखौ सोरनि फिसाय बुंखो सोरनि बिसाय मा लगाव रे लगाव अनजि दुगासो बे लान्थायानो जोंना पुर्निमा ओइ आगै मा बोरै ब्लु होयो आं मोनथियानो ब्लुखौ नोङो जेनेबा सोरनोबा होबाय आरोना सोरनोबा होनोबा बिनि माबायाव थुबानो जाबाय बिनि प्रफाइलाव थुनानै लास्टाव फैबानो जाबाय एड एस मदारेट दोङो ना मदारेटर दोङो बेयाव बे मदारेटराव थुना होबानो जाबाय ओमफ्राय बेयाव मदारेटर थुनानै ओमफ्राय बेयाव फार्स्टनियाव होबानो जाबाय मेगाजिन मदारेटराव होबानो जाबाय माबा मेनाजिं मदारेटराव होबानो जाबाय बेयाव थुबानो जायो ब्लुआ जोंना एसेमानखौ अन हरबायनो थेंकिउ एसडि जोंना अनजिमाखौ पुर्निमा खालामबाय नोंबो खालामदो आब' पुर्निमा नोंखौ सापर्ट खालामदों जोंना अनजिया नोंबो अननानै प्लिज बेल रिटार्न खालामबानो जाबाय जोंना एसडिएमखौ अनजि फुजाया बोरोरा होनना गाबबाय एमादेमानखौ लान्थानि फुजानो जोंना अनजिमानखौ दुगा मारासो होनबा लान्थाया जोंना फुजायामानखौ एसडि मानो गाबखो होनो जोंना अनजिया मा होनखो फैलाय बैलाय फुजाया एसटि नो जोंना एसडिया मा होनखो एमआरडि आब' फुजाया बोरोनो जोंना पुर्निमा मा होनखो बिखौ सापर्ट खालामना होबायनो माने आं बिखौ सापर्ट खालामना होबायनो सोरखौ होखो अनजिखौ ना सोरखौ देलाय खोन्थाहरलाय पुर्निमा जोंना फुजाया मा होनखो एसडि सना आंखौ एमआरडिआ आंखौ लान्थाजों जरायबाय थादों रायना हो होनना गाबबाय लागाव लागाव जोंना एसडिएमखौ दं माथो फुजा सना होनना मिनिबाय जोंना फुजाया मा होनखो आयु अनजिखौ अनजि नोंखौ सापर्ट खालामबायनो जोंना पुर्निमाया जोंना एसडिएमखौ एमआरडि आब' नै सौना बडि देखायबाय आरो खारखोना होसोखोब्रा एसडि जोंना अनजिमाखौ एसडि नोंजों जारलासो दिसो आन्दायबाय थायो आरोना दै गांबायलै दै लोंनांसिगोन कमेन्ट फराय जोंना अनजिया मा होनखो लान्थाया पुर्निमा सापर्ट खालामबाय आं कमेन्ट होना सापर्ट खालामबाय पुर्निमा नोंखौ लान्थाया जोंना एसडिएम मा होनखो लै अनजि नानि होनना मिनिबाय जोंना लान्थाया मा होनखो आदै ब्लु लाखिथ'दो अके अके लान्था लाइक होना खालामब्रा लान्था जोंना पुर्निमाया मा होनखो आंखौथ' निग्रु बायदिसो नुबायनो नोंखौथ' निग्रु बायदिसो नुबायनो सोरखौलै जोंना एसडिएमखौ लान्था गारा आं नोंखो नै एसडिया बाबरे अनजिया मा होनखो ओइ लान्था साब खालाम गोसो थोजान नंलानो ओइ लान्था साब खालाम गोसो थोनायजोंल' जाया अनजिया बुंदों आरोना लान्थाखौ साब खालामनो थाखाय माने गोसो थोनायजोंल' जाया साबबो खालामनांगौ वाव जोंना पुर्निमा होनखो लान्थाखौ आरोना जोंना एसडिएमखौ हरबाय होनना मिनिबाय जोंना लान्थाया मा होनखो एसडि आदै
आंलाय नोंनो लादो आं लाया नोंनो लादो होनो जोंना लादाया मा होनखो अनजि खालामगासिनो होनो जोंना एस डि एम होनखो परि ना फिरु बिसिनो फिसायनो परिना फिरु फिसायनो आयौ सोरखौबा लागावलायखो जोंना अनजिया मानखो थेंक इउ आब' पुर्निमा होनो जोंना फुजाया मानखो एस डि सना र' ओंखाम संनि आं थाथ' होनो जोंना लादाया मानखो एस डि र' नों फिरु नानिया आंनि बिनानावसो लागाव दानिया जावलायदों नोंसोर गावजों गाव जोंना अनजिया मानखो थगायबाय गिनाय मा थगायबाय गिनाय नङा खिन्थु लान्थानो औ जोंना मा होनखो ओमफ्राय लान्थाया मा होनखो ब्लु होफिन दसेनो अके अके ब्लु होगासिनो दङ एम आर डि थांना थाङाखै जेला अननानै प्लिज कमेन्ट खालामलाय ब्लु लाखिनांगौ जायोना ब्लु होबाय दै लान्था आया आं ब्लु लाखिथारनांगौलै बिनि उनाव एस डि आ मा होनखो दे सना थाब सं उखैबाय आं अर बायनि एल बि नायनानै फुजा सना होनना मिनिबाय आयौ आंनि एल बि नायासो ओंखाम उखैबाय जालालै नोंजोंबो एसे जोंना पुर्निमाया मा होनखो आगै नों बबेयाव दंनो सोरो आंबा गुवाहाटियावसो दङ आङो जोंना एस डि एम मोनखो लान्था फुरि बिदानो फुरि जाग्रा फुरि ना माब्रा जोंना एस डि एम मोनखो अरबाय बहा दंब्रा नो गुवाहाटियावसो दंलै आं एस डि गुवाहाटियावसो जों थाग्रा बिल्डिंखौ नायनो माबायनो ओइ नैबेयाव थायो जोङो नैबे बिल्डिंआव बेयाव मोजां नङालै बिथिं लाइटआ माबायोना जोंना फुजाया मा होनखो एस डि सना संनिसै दानो मोनगोन र' मोनबानो जानो फैजासिगोन होनना मिनिबाय जोंना पुर्निमा मोनखो आं गुवाहाटियावसो थायो नामा होनो अ गुवाहाटियावसो आङो जोंना एम आर डि आ मा होनखो एस डि मा खबर आदा होनो जोंना अनजिया मा होनखो नोंनि लाइफ एल बि आव थाना लिमिट जासिगोन माया लिमिट जानो देलाय खोन्थाहरलाय अनजि आंनियाव थानासो आंखौसो नाम होबायरा जोंना एस डि एम मोनखो औ गोदान औ गावदां नामा गावदां नाम दोनबाय गोदान नाम दोनबाय आं फिरुखौ फुरिसो जाबाय अरबाय नों मिनिबाय बाबा फुरिसो होमबा नोंसोर जाजोबलाय नोंसोरसो नांलायलायबाय थायो जोंना पुर्निमाया मा होनखो मा खामानि खामानिखौ आं दा खोन्थाथ'वा उनाव लासैनो खोन्थागोन उनाव लासैनो खोन्थागोन आरोना दा खोन्थाथ'वा जोंना लान्थाया मा होनखो अनजि सना आंनि जिरख'नाय सापर्ट खालामबाय आं कमेन्ट होनानै अनजि नोंखौ सापर्ट खालामबायनो जोंना लान्थाया जोंना एस डि एम मोनखो एम आर डि आगै मोजां नोंहालायनो जोंना लान्थाया मा होनखो ब्लु लाखिदोलाय होनना मिनिबाय दे लाखिफिनसै लान्था जोंना अनजिया मोनखो आनसाफ जाफिनबालाय लान्थानो जोंना लान्थाया मोनखो अनजि जायाखिनो जोंना एस डि एम मोनखो अनजि अर लानोबा लाबो हागोन सिंगेलसो अरफाया अनजि नानिनो मा लाबो बेलाय मा लाबो होननाय भाषाखौ मानिफ्राय गोदान दिहुनलायखोलै नोङो एस डि मानिफ्राय लाबो गोदान भाषा दिहुनखो लानोबा लाबो हागोन मा भाषा जालायखो बेलाय नंगौ नामा एस डि नो
जोंना सरिलै लानो होननाया लानो हागोन अरभाय ना मिनिबाय आगलै नोंबो एसडि जोंना पुर्निमाया मा होनखो मा गारा राव बेनो मा गारा राव बेनो बुजियासै आं पुर्निमा मा गारा राव बे होनो जोंना लान्थाया मा होनखो आदै ब्लु लाखिदो आइ एम ब्लड नो दे लाखिबाय आं लान्था लाइक होना गालांदोब्रा अननानै जोंना एस डि आ मा होनखो अनजि होनो जोंना एम आर डि आ मा होनखो अनजि बि लान्थाया खारबा इंसान हाय ये किसका बाद नहीं सुनना इसका बाद नहीं सुनना औ इस्तेमाल अरबाय आं हिन्जाव दा माने अरबाय आं हिन्जाव दालानिसो जानोसै आं होनना औ हिन्जाव दालानि जानोसै बा दे आंनो सासे जरा नायना होबानो जाबाय जरा मिलायनानै गोसोम गुफुर जेबो फाराग गैयालै संनो खुरनो मोजां मावै दाङै सोलिलांनो हानाय सासे हिनजाव नायनो हाबानो जाबाय दे दालानि जायोबालाय गोसोम गुफुर महर गोसारजों जेबो फाराग गैया सावथाल बायदिबाबो जायो जोंना पुर्निमाया मा होनखो उल्था रबेनो राव बे औ उल्था राव आरोना जोंना अनजिया मा होनखो जारलासो एसटि जोंना अनजिया मा होनखो एम बि आ नो ओइ नोंनालाय आरो एम बि ए जालायबाय जोंना रयेल खान आया है हिन्दी बोलो होनना बोला है रयेल खान जोंना एस डि आ मा होनखो अनजियानो मिलायगोन अरबाय अनजियासो मा होनो होनना मिनिबाय वाव ऐसा है क्या फुजा सनासै इदि जाना दं नामारा नों सनानो साबाय दै इदि जानाबो थानांगौ माथो खर'सार गेरान्टि गैया बारा दुगा दुगा बुंना दालाखा नोङो नङाबा दा जावजालायगोन नों सिआइडि जाना बोरैबा बायसेन्सआव खोनासंबाला जोंना जे नार्जारिया थांबाय खोमालै जे नार्जारिनाव ब्लु दंमोन आं लाखिनोलै र' भाई ब्लू किधर चला गया रिमूव जोंना एस डि एम आनखो फुजा एम आर डि एम एस डि मार्केट में जाओ जो है मेसेज डिलिट खालामलायबायलै जोंना एम आर डि आ अनजिया मिनिबाय रयेल ने क्या बोला कुछ समझ नहीं आता क्या बोलता है हिंदी बोलो हिंदी रॉयल खान ब्रो क्या बोलेगा यार वो हमारे बोडो लैंग्वेज जो बोडो लैंग्वेज है ना हमारे लैंग्वेज पे वो लोग मैसेज कमेंट कर रहे हैं क्योंकि बोडो लैंग्वेज में कमेंट कर रहा है तो बोडो लैंग्वेज से ही पढ़ सकेगा ना मैं यही थोड़ा प्रॉब्लम है मतलब उन लोगों ने बोला है कि मेरे लिए एक लड़की ढूंढ के देगा बोला है जोंना एसडेमानखौ ओइ अरबाय लान्थानि बिनानावा आंखो मैया डार्लिं होनगारबायरा नोंसोरो फिरुवा बा देलाय दे एसि नोंनिनो दिन दे दे नोंनो लादो दे जोंना मा होनगौ अनजिया नोंसिनानो मिलायगोन एसडि नो जारला एसटिआबो सानै लाबाय जोंना एमआरडिआ मा होनखो एसडि आजकल मार्केट में नया माल निकल रहा है सुना है गुवाहाटी में नया नया निकला है हाँ निकला है मैंने भी सुना है और थोड़ा वीडियो भी देखा है बी मार्किन आया है 26 लाइक डाउन 100% थैंक यू बी मार्किन मेरे एलबी में ज्वाइन होने के लिए उसके बाद पूर्णिमा मेहमान को दे होनबा ना आगै आं दोनथ'नोसै दे ओके
पी मार्किंग क्या बोला ब्लू ओके ओके जाने के टाइम में बोल चला सॉरी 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 साला कहाँ पे लग गया मेरा ब्लू देना चाहता था कहाँ पे हाथ पर गया कुछ समझ में नहीं आ रहा है कमेंट कर दो भी मार्किंग थोड़ा मैं ब्लू देना चाहता थोड़ा हाथ तो वो अनहाइट हो गया मेरा हाथ वो पिछल के ना हाइट पे पर गया था सॉरी इसलिए मैं माफ़ी चाहता हूँ आपसे ठीक है इस्तेमाल का उसके बाद ब्लू बोला है यहाँ पे क्या बोला स्पीकर माइक इस्तेमाल का नंगो ना ओनजी नानी थैंक यू ने जोंना ओनजी मानका नंगो तो आर एस डी हाबायाव लिंहरनो उसके बाद एमआरडी ने क्या बोला क्या बोला आपने हंसा है उसके बाद बीमार के नहीं थोड़ा ये हो गया था बीमार के ना अभी आना कर दिया थोड़ा हाथ पिछल के चला गया था सॉरी इसलिए मैं माफ़ी चाहता हूँ प्यार रसला तो भेजना आई एम सॉरी सॉरी बिलाई ने मिनी बिबाई प्यार रसला मा खबर दे ओंखामफोर जाबाय नामा दे सना एमआरडी के रॉयल जी फ्रेंड कीजिए बुलाया रॉयल आपको बुलाया है एमआरडी ने फ्रेंड नहीं है तो फ्रेंड होके लीजिए उसके बाद बीमार के क्या बोला हो गया भैया हाँ बीमारकिन ऑन ऐसे क्या इस्तेमाल का जागन जागन अनजी नानी नोंबो मिलायगोन और भाई जों अनजि ने जोंना प्यार जास्लाय मोनखौ हिन्जाव लादो नो गैयालै मोनाखै प्यार नों नायना हरदोब्रा प्यार जोंना एमआरडिया मा होनखो साइज तो मिल जाएगा एसडी चिंता मत करो हम ढूंढ देगा आपको आपके लिए बोला है एसडी एसडी ने क्या बोला पियार आदै कलमबाय होनना बुंदों एसडी मोनखौ अनजि ना पियारजों जागोन नामा ने अनजि अनजि कमेंट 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 प्लीज कमेंट कीजिए अनजि कमेंट खालाम उसके बाद एमआरडी ने क्या बोला प्यार जी फ्रेंड कीजिए बोला है अनजि मोनखौ अरनि जेबजों आंहासो खानाय बुद्रु जागोनलै मा गिलु बालुनो सोर जिएब बेलाय सोर जिएब गावखौ आं सिगाङावनो एथ' प्रप'ज खालामबाय जोंसारनि एलबियाव गावहानो आंखौ एक्सेप्ट खालामा एथ' गाबलायलांबाय आं गावनि थाखायनो प्रप'ज खालाम गावहानो प्रप'ज खालामबाबो एक्सेप्टखौनो खालामथारा जोंना एस मगर एमआरडी मारा मेरा ऑलरेडी है पूजा जी है मेरा नमस्ते बोला है अनजि मगर सोर पियार मा जानो एसडी ने पियार नोंखौ लोगो जानो थाखाय लिंहरदोंमोन दे अननानै कमेन्ट खालाम दे पी मार्किंग चला गया क्या ब्लू ले लेता हूँ दे लोगोफोर अननानै कमेन्ट खालाम दे थाब थाबनो आं बारा गोबाव एलबि होला जोंना मा होनखो एस दे पियार जासुलाखौ नुवाखै नामा नों अनजिनो दे लोगोफोर सोर सोर दं दे अननानै थाब थाब कमेन्ट खालाम दे आं बारा गोबाव एलबि होला माने दिनै आंना एमबि जोबसिगोन माने बिनि थाखायनो आं बारा गोबाव एलबि होला आरोना बेखायनो नोंथांमोना अननानै थाब थाब कमेन्ट खालामहरबानो जाबाय लोगोफोर आंनि गोसोआ नोंनि अननाय मोनैयाव मानोबा दिनै गाबनो गोसो जादों उसके बाद हमारा दीपाली देवी नोटिस आई से और भाई बोले कैसे हेलो दीपाली
দীপালি বা খবৰ ভালনে দীপালি বা एमआर डी एमआर का पूजा एमआर डी का बोला पूजा को नहीं मिलेगा एसडी हो किसी और के साथ है वो किसी और के साथ है पूजा ऑलरेडी जो है ना किसी लड़के के साथ वो ऐसा है क्या उसके बाद ऐसे ने क्या बोला रो भाई ऑर्डर भाई देखना वो ऑर्डर आया है ठीक है ऑर्डर देख लो दीपाली के बोला और भाई लाइक डन थैंक यू दीपाली एमआर एमआर डी क्या बोला दीपाली जी फ्रेंड किसे बोला है দীপালি বা তোমাক ফ্ৰেণ্ড হ'বৰ কাৰণে মাতিছে এমাৰ দিয়ে ফ্ৰেণ্ড নাই যদি ফ্ৰেণ্ড হৈ লোৱা আৰু ভাত চাত খালি না দীপালি বা अनजिया मा होनखो और गोदानसो ना बियो सिनाया आरो पियारा गोदानसो ना बेनिखायनो सिनाया ना गोदानसो दीपाली की बोले ब्लू दो ओके दीपाली दीदी ब्लू दे रहा हूँ ब्लू दिसो और ना दीपाली बा जो टाइम कोई खिनी जावा एमआर ने क्या बोला दीपाली जी फ्रेंड की जे बोला है उनसे मिनी भाई ओ गॉड अभी मेरा खत्म होने वाला है मेरा MB 90 आ गया एमआर को ब्लू हॉर्न ओके दे रहे हैं ठप लगे चले बंदे सर दीपाली की वजह से एमआरडी ओके बोला है मेरा 90 आ गया MB खत्म होने वाला है अभी क्या करेगा दिल को वर्षा शब्द होना नहीं प्लीज कमेंट पे मार्कन क्यों उड़ा से यार ब्रो थोड़ा बता दीजिए किस लिए कुछ परेशान है क्या बी मार्किन ब्रो का डिप्पले बड़ा है एमआरडी ने शायद फ्रेंड होने के लिए चला गया है एमआरडी दीपाली ने आपको ज्वाइन करने के लिए आपके घर चला गया होगा जीने के लिए सोचा ही नहीं दर्द समा बीमार करने क्या बोला हाँ बहुत परेशान है अरे ब्रो क्या हुआ यार ज़्यादा दिल हल्का मत करो अंजी थांबाय नामा देलाय खोन्थाहरलाय कमेन्ट खालामना अंजी उसके बाद एमआरडी ने क्या बोला दीपाली कमेंट क्या है बोला है एमआरडी क्या बोला तूने बोला है फिर से एमआरडी का पूजा ने क्या बोला बोल के थोड़ा बता दीजिए उसके बाद बीमा करने क्या बोला अबे ब्लू दिया ब्लैक ऑफ वाइट
अरे ब्रो मेरा अभी क्या बोल रहे, अभी मेरा एमबी ख़त्म होने वाला है, इसलिए मैंने ब्लू वापस ले लिया, क्योंकि मेरा अभी 90% चला गया, इसलिए थोड़ा बाद में और ज़्यादा ब्लू दे के रखने से ना थोड़ा बाद में मैं ब्लू ले नहीं सकता, इसलिए अभी ले लिया। और रोची दीदी आया है, लाइक डन ब्रो बोला है, थैंक यू रोची दीदी। खाना पीना हो गया क्या? 비 마르킨 우다세 돌아 저나 언제만 그 탕토나세야 스앙 सही से आंग रोग राउंड जी हमारा को उठा खला दूसरे लोस्तान से रोसे क्या एलबी खत्म होने वाला है क्या? हाँ दीदी एलबी बंद करने वाला हूँ अभी मैं, मेरा 90 चला गया। एमआरडी एमआरडी ने क्या बोला, बी मार्किन ज्वाइन कमेंट किया है बोला है, बीमार आपको ज्वाइन किया बोला है एमआरडी ने, प्लीज़ चेक करके आप भी रिटर्न कर दीजिए। उसके बाद रसीद दीदी ने बोला हाँ हो गया ब्रो। खबर कैसा है? अच्छा है ना? बीमार करने को बोला ऐसा क्यों होता है यार, क्यों होता है, क्या बोलेगा यार, समझ में नहीं आता। रसी ने क्या बोला, मैं लाते हो गया कोई बात नहीं दीदी। रसी ने बोला ठीक ही ब्रो, ओ ठीक ही है। आजकल एलवी नहीं दे रहा है क्या रसी दीदी? उसके बाद एमआरडी ने क्या बोला, कमेंट किया है फ्रेंड कीजिए, रसी जी कमेंट किया है फ्रेंड कीजिए बोला है। अभी मेरा एलबी खत्म होने वाला है अभी मैं, उसके बाद क्या बोला है रसी दीदी ने, मैंने पूरे में वार और मणिपुर में वार हट रहा है वो। रोशी दीदी बोला ओके एमआर वाइट रिटर्न करूँगी बोला है। दीदी आपका वॉच टाइम कितना हो गया? रोशी दीदी आपका वॉच टाइम कितना हो गया? उस दिन तो बोला था मोनी होने वाला है, अभी और कितना चाहिए? उसके बाद और भाई 9 PM आ जाओ। 9 PM मतलब मैं थोड़ा जाऊंगा, लेकिन मेरा क्या बोल रहे एमबी खत्म होने वाला है, थोड़ा नेट का प्रॉब्लम होगा, ठीक है? उसके बाद बीमा ने और थोड़ा उड़ा से बीमा का उनसे क्या बोला, बाय ऑल फ्रेंड गुड नाइट बोला है, नाइट गुड नाइट अंजी। रोजी ने क्या बोला, ओ 3900 हो गया ब्रो। ओ टॉपिक ज़्यादा नहीं चाहिए तो 100 चाहिए। जल्दी जल्दी मनी कर लो रोशी दीदी, जल्दी से मनी कर लो। दीपाली ने क्या बोला, एमआरडी लाइक डांस चेक, एमआरडी आपको ज्वाइन किया बोला है, आप भी बैग रिटर्न कर दीजिए दीपाली को, आपका सब क्या है। उसके बाद क्या बोला, एमआरडी ने चैनल ओके बोला है, एमआरडी ने ओके बोला है। रोजी दीदी क्या बोला, हाँ सो बाकी है बोला है, 100 बाकी है, जल्दी जल्दी पूरा मनी कर लो। दोस्तों मैं अभी एलबी बंद करता हूँ, मेरा नेट चला गया अभी, ठीक है? बाय ऑल फ्रेंड्स।